आच्छा भारत थाइबानि लारु माखौ गिदों नों? आदा इन्डिया आरो पाकिस्ताननि वाराव जुदि आं थैयोब्ला मा जागोन? मानो होननानै बुङोब्ला आंनि हाबायानो जायाखै दाबो। आच्छा बेखौ खबर लानोसो आंखौ हाखु दाखु लिंहरदों होनबा नों? औ आदा, मानो होननानै बुङोब्ला आंनि हाबायानो जायाखै। फारसेथिं इन्डिया आरो पाकिस्ताननि वारा जाहांबायानो, माने सिं सिं जाखोमाबायानो। बेनिखायनो मिस्ट्रि सासे लिंहरदो नामा आदा? मानि मिस्ट्रि? जेब्ला दावहाया नांगोन अब्ला गुदुं सिङाव हाबनानै थानो, बेनिखायनो बांकार बानायनो थाखाय मिस्ट्रि नागिरनानै हरदो। आं बबाखौ बुंदोंमोन, बबाया जेबोखौनो खोनासङा। आच्छा नोंनो मिस्ट्रि नांगौ जाहैबाय। बे खामानिखौबो आंसो नागिरना होनांगौ नामा? हो? आंहा बेलेग खामानि गैया नामा? आंहाबो दायित्व दङ हादोरखौ नायनो थाखाय। बेनिखायनो बेफोरबायदि खोथायाव आंखौ दालिहर मिथिबायना नों दाउदै? आदा आं थैनो गिदों। बेनोबा आं हाबाखौनो जानो मोनाखै। आं बबाजों हाबा जानानै रुजु-रुमु रायजो जानो गोसो जादों। बेनिखायनो आंनो मिस्ट्रि नागिरनानै हरदो आरो आङो गुदुं बानायनोसै। गिदों मोजांनि बाथ्रा। हौवाखौ लानानै आंनि न'आव थाहैबानो जाबाय। बेसमेन्टआव दोनजोबगोन आं गासैखौबो। आं बबाखौ लिंदोंमोन, नाथाय बबाया थांनोनो ओंखारा। मानि थाखाय? बबाया मालाय बेवहायनो थैगोननो। जोंहानि न'आव थाङानो। आं होनदोंमोन जोंहानि न'आव न'नि सिङावबो आरोबाव गंसे न' दंबावो होननानै, होमबाबो थाङानो। बेनिखायनो आं नोंनाव मिस्ट्रि बिदों आदा, थाबैनो मिस्ट्रि नागिरनानै हरदो। आं थाङा बेलाय, आं रायलायगोन बुर बबाया माने बुर हंलाया। थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ गोलाव लाबोसै, बे नैबे खोन्दोखौनो गाबोन गोलाव लाबोगोन। बेनिखायनो दिनैनि भिडिअआव मोनसे एवारनेस हरबावनोसै नोंथांमोननो, जाहाथे नोंथांमोना निउसाव होबाय थानाय रुल्सफोरखौ फल' खालामो आरो जानला मानला हादरनि बेरेखायै पस्ट होनाङा, जानला मानला जेबो बुंलाबायनाङा। आरोबाव आननन नाम्बारनिफ्राय वाट्सएपफोराव भिडिअ कल, माबा माबि पिक्सार, माबा माबि लिंक हरबा, इमेलफोराव लिंक हरबा रावबो जेबो क्लिक खालामनाङा होननानै निउसाव फोरमायखादों दै। मानो होनोब्ला पाकिस्ताना गोदान मा होनोब्ला गोलोजों नङा सोलोजों खायदा नागिरबाय थायो बिसोरो। एखुथिया पार्टिफ्रा बिराद एखुथियालै बे मोनसे हादरा आजाद खालामनो नागिरबाय थायो जोंनि हादरखौ। आरो माखासे खोथाफोरखौ अपेनलिबो बुंजाया नङा होमबा? बेनिखायनो नोंथांमोना एसे सांग्रां जानानै था ससियेल मिडियानि गेजेराव दै। होमबालाय